हाय लोगोफोर, आंनि मुङा थरायना सोदोमस्रि बसुमतारी। टेक आर'नाइ चेनेलनिफ्राय जानानै नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालामनायजों लोगोसेनो गोजौनि बेल आइकनखौबो थुफादेरनो दाबाव। आसामनि खना खनला जौ सेरेब लोङै जायै सुबुंफोरा केन्सार बेमारजों नाख्रेबजाना थैनानै बा बांगासिनो मा जाबावगोन बे संसाराव सोरनि खाफालाव मा लिरनाय दं सोर मिथिनो। बिमा ओइ बिमा ओइ बहा दं ओरै फैलाय। ओरैनो लेंहराखै आंनोखौ रायलायनो गोनां दं। थाब फैसा नागिरलाय बहा दं बिमा गैया। बहाथो थांनो बिलाय दं न'आवनो। मा खालामदों आं नुवाखै माथो। माथो खालामनो आरो बिलाय सोरनि बिसिनो अनलाय रायदावना खालामगासिनो। हाब बिहामजोलाय मानि सुनि जालायखोब्रा बिमा। मा सुनि नङा बिलाय मा सुनि नङा लाबोनाय सानै दानसिमनिफ्रायनो बिनि बेरामखौसो नायनो लाबोनाय जादों। सानै साला सुख गैया बिमा नोंनो गाज्रि जाबाय बिदि बुंनाया। बिहामजोआ गाव आथिं जानो नाजायाखैना अबंलावरिनि गेलेनायावसो बेहा टिभि बेरामजों नाख्रेबजानो गोनां जादों। आं जाय सिख्लाखौ नायदोंमोन बिखौ लाबोनायबा बिदि जानाय नङामोन। बे नंखाय बाहायनाय जादों फिसाखौ महर मोखांखौ मोजां मोनना लाबोनानै दा न'खराव सोरनि साफि फैबाय। बेफोरखौ दोनथ'नो बिमा जांगिला फिसाखौ आंखौ लेंहरदों जादों। र' थांनि मानोबा लेंहरदोंमोन आंखौ? औ फिसा मा बाथ्रामोन आफा? बाथ्रायाथ' दोनानो फिसा नोंनि साफियाव थांनो गोनां गाबोन नङा होनबा फिसा। बिफा जानानै गोसोआव गैया नोंहा। औ आफा गाबोन आंनि थांनो गोनां नाथाय आं मा नाथाय नुथाय थांनो गोनां नोंथा आंलाय गथ'फोरखौ बुथुमखाजोब्बाय। बुं फिसा नों मा सानदों? आइया आफा नोंसोर जोमैनि हालोदखौ साननानै नायदोंना? दिनै जोमैनि देहाया गुबुन साननिफ्राय एसे गाज्रिसिन जादों। लोगोसे बिनि बिखुङाव थैया बारायनिफ्राय बारा गदों आइया आफा। बेनोथ'लै फिसा आंबो गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन नुथारदों। मा जाखोथाय? मा जाबावनो आरो सोरनि बेमारि हिनजावखौनो बिहामजो लाना फैखादोंबा। बिमा नों मानो बिहामजोखौ फंफ्रोमबो बाथ्रा रागा जोंबाय थायो? दिनै बिहामजोआ बेबायदि हालोदाव बेफोरबायदि राव खोनायोब्ला माबायदि मोनगोन? आइया आफा नोंसोर मानो नंखाय बाथ्राफोरखौ लानानै दावराव खालामबाय थायो? आं दावराव खालामाखै फिसा नोमायासो खालामदों दावरावखौ। हाबाब आंसो दावराव खालामनाय जाबाय। दिनैसिम आं नोंनि फंसेबो बाथ्रा खर' दैखाङाखै। नों जोंनि हिसाब बेबायदि गाज्रि आखु दिन्थिनानै आंखौ दुखु दाहोयो आरो लेखा दाखुजों। जागिला फिसा जेबो दुखु दाला बिहामजोखौ आं मोजाङै जोथोन लागोन। आं जोंनिखौ बेबायदि हालोदाव गारनानै थांनो हानाय नङा। बिनि देहाया गाज्रिसिन जालांसिनबाय। मानो थाङा नोंलाय मानो थाङा? बेसेबा बोसोर साख्रि नागिर दासो मोनसे मोनदों। बेखौबो नों जुनि हिनजावनि थाखाय खोमाना लानो नागिरदों। आइ आं सिगाङावनो बुंखाबाय जोमैनि सायाव बिदि दाबु होननानै। जोमैनि आं दिनै बेबायदि हालोदाव बेखौ गारना थांनानै खोमानानै लायोब्ला आं बेखौ मोनफिननाय नङा आइयो। आंनि साननाया दिनै गोबां आं बेखौ उनाव नायफिननानै मोनगोन। जागिला फिसा बिहामजोखौ दिनै डक्टरनाव लांनानै मोजां जागोन नामा होननानै आं सानदों। आंबो बेखौ सानो। दिनै डक्टरनि फैया बेरामिनि बुथुमना फैनो थागोन। बिहामजोनि थाखायनो साख्रियाव थाङाबालासिनो थानानै साख्रिखौ खोमाना लायोबा उनाव फस्थायनांगोन फिसा। आरो
बिखौ जेबो जायगा दासुजा नोंमाखौथ' नों मिथिखागौ बिनि रावफ्रानो बिदिनोखा बि आरो सोलायनाय नंलिया आंखानाबो माबा मोनसे सुसुदों नामा आफा हाबाब बिहामजो नों बेबायदि हालोदाव मानो जिगाबजों लाबनांगौ जासै बिहामजो नों बेफोर खामानिखौ मानो मावनो नागिरदों आं दासान्दि हायो हाथारा जायोब्ला आं जेबो मावा आं दासान्दि हायो हायोथ' फिसाफोर आं एसे फैहैनि दे आफा नों बेबायदि हालोदाव मानो एसे खस्थ' खामानिखौ मावनो नागिरदों बेफोर थिसुखौ आंनो सुनानै लाहैया नोंनाबो सोरनिया थांगोन आरो आं नोंनि गस्लाखौ सुना हरनो हायाब्ला बोरै जानो आंनि देहाया ओरैनोबा मा नों बिदि दा बुंदों आंनि गोसोआ गाबथार नोंखौ गानना आं जेरावबो थाङा आं आइया रावबो सोलायलायगौमोन आं थांला होनना रायलायखाबाय नों मानो जिंगासिनो थेवबो आं थांनो खोन्थादों नों आंखौ लानानै मा सिमांदों आंहा नोंजों लोगोसे मै अख्रांनि गेजेरजों एर'प्लेनजों बेरायथिनो गोसो जादों आरो जोमै मा जाखो जोमै आं जेबो जायाखै नों सिगाङाव देसलाय जोमै आं जेबो जायाखै जामिला आं जेबो जायाखै नों जेबो जायाखै मानो बिदि जादों आं माबोरै थानानै नोंखौ बिदि नुयोब्ला नों मानो गाबदों जामिला नों मानो गाबदों आं दिनै बेबायदि बेरामजों नाख्रेबजानायनि थाखायनो आइया आंखौ नायनो हाला न'खरा सफैना आं सुनिसो जागिला आं सुनिसो जागिला नों बिदि दाबो आंनि गोसोआ गाब नोंखौ गानना आंनि खाफालाव बेखौनो लिरनानै हरखादों मा जादों फिसाफोर मानो गाबदों जेबो जायाखैबा मानो गाबदों फिसाफोर बुं बिहामजो मा जामारदों जेबो जायाखै आफा जों ओरैनोसो गाबदों आंनि थाखायनो नोंसोर सौखैया जालांबायना आफा बेखौ आरो जिजों सुनो होनांगोन आं दिनै बिदि देहाखौ गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन नुथारदों हाबाब बे न'खर गंसेयाव दिनै मानि थाखाय बेबायदि जालांखो बे गसाइ नों जोंनि न'खरखौ मानो बेबायदि खालामखो मानो सासेल' बिहामजोखौनो बेरामजों नाख्रेबजाखो जोंनि न'खरा मानि थाखाय बेबायदि सुख गैया जानो गोनां जाखो आदै नंगौ नोंथां सफैबाय आदै Tanggil nau gaya nama ni. Oh, long ang lembut ni. Tanggil apsa. Oi, tanggil apsa. Oi, ribilang. Ini doktor kita suruh dia tu. Asal ni beramai mahal tu. Isi semua tak sampai nak beli. Aku ni doktor macam. Biham tu ni dia kata. Aku ni upri gadi,
बिनि देहाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन महर लादों मा जाखो जेबो हमनोनो हाला औ डक्टर मा सफैबायानो औ सफैफिनदों हा बेरामिनि रिपर्टआलाय माथो जाखो डक्टर बाबु औ माबायदि रिपर्ट होनो डाक्टर नोंथां बिदिसो मोजां खालामनो फैबायना मा बुंनो आदै मादै आरो जांगिलानि थाखाय रिपर्टआथ' बिखा गावथां बुंबाबो बेनो बुङाबाबो बुंदों नोंथां मा रिपर्ट ओंखारखो औ नोंथां बुं मा रिपर्ट ओंखारखो जांगिलानि थां नोंथांनि बिसिनि देहायाव ब्लाड केन्सार बेरामा बासालाबाय दासिमबो नोंनो गियान जाफैयाखै बेबायदि राव बुंनो आं मा खालामबावनाय जाखो आया रामा जांगिलानि थां नों गोसोखौ हमथा डक्टर नोंथां बिहामजोथ' सिगाङाव टिबि बेरामसो जादोंमोन बियो माबोरै केन्साराव बारसायलाङो औ आदै आंबो बेखौनो सानबाय दं मानो बिदि जाखोथाय आं सानदों बेरामिया लोरबां देहाखौ लानानैबो खस्थ' खामानिफोरखौ मावबायदोंमोन जानांगौ जायनि थाखाय बेरामिया बेसिम बारदोंमोन औ डक्टर नोंथां बियो जों बुंसेयावबो आइखौ गोजोन होनो थाखाय गोब्राब खामानिफोरखौ मावबाय थायो मादै बेरामि मानसिखौ एसेबां दुखु दाहा सहायनाय आरो गोब्राब खामानि मावहोनाया मोजां नङा बियो दा रेस्ट लानायसो सममोन आচ্ছা आदै मादै आरो जांगिलानि थां आं बायका थांसै नामा माबाफोर गोनांथार जायोबा फन खालामदो दे बिदिब्ला बांद्राय जिंगा सिबाय थानाङा आंखौ निमाहा होनो जांगिला फिसा आंनि थाखायनो दिनै बिहामजोआ बेबायदि जानांबाय नों दासो बुजिनो सम मोन्दों सालि जांगिला फिसा जों बिहामजोखौ थाबैनो गिदिर डक्टरनो
सानैजों एरखलायनो मोननाया नों मानो हारसिं गोसोखौ हमथा जाखिला फिसा गोसोखौ हमथा आंनि जोंनि जेबो जायाखै आफा आं बेखौ डक्टरनाव लांगोन आफा बोरै आफा मबाइला आं दानि एम्बुलेन्स लिंहरनो नाय डक्टर आंनि फिसाला जोमैया आं बेखौ हस्पिटालाव लांनो जाखिला नोंथां जोमै आरो जोंनि गेजेराव गैलिया गोजोनथों